हेल' लोगोफोर दिनै गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनानै थाबाय आं दायो मंगलदैयाव दंफैयो रुमाव नैथिंजाय जोंनि रुमा माने आं बैसागुनि न'आव थांदोंमोन ओमफ्राय दिनैसो रुमाव फैदों मैगंफ्रा माने जोबजोबनानै दङ जोंनिया जानाय लोंनायफ्रा बिदिनो माने मार्केटआव थांनो नागिरदों आरो एसे माने मैगं थाइगं लायनो जोंनि रुमा नै ओरैबायदि एसे माने सटा पार्क आरोना एसे देखायनोसै आं नोंथांमोननोबो बिबार गोजा ओरैजाय ओमफ्राय नैबे मालिक लानोसै मा ज' नै नोंखौ भिडिअ नुबायलै जोंना नै ओमफ्राय ज'ज'आ माने दारि दंलायो र' बेलेग सैमाना दारि गैया ओमफ्राय बे सैमाना माबायदि दारि दङ बिराद गाजा दारि दङ माने जोंहा मालिकआ माने दारि गोलाव नालाय माने सैमायाबो जोंना दारि गोलाव जाना फैदों आरो मालिकआ बुंलायलायनो माने मालिकआनो दारि गोलाव नालाय सैमायाबो दारि गोलाव होननानै बुंलायलायो आरो लोगोफोरनि बिदि साजायनानै दोनदों बरियानो नैबे फुख्रि ना दङ ओइ नाया गोजा गोजा ओमफ्राय बिबार गोजा बरियानो सटा पार्क बायदि माने ज' नोंबो फैफागासिनो आंजों हा एसे बिबार गोजानि सब ओमफ्राय नैबेयाव जोंहा नैबे ज'ज'आ थायो आरो नैबेयाव बरियाखा माने एकदम न'आवनो माने पार्क बायदि बरिया थानो मोजां ओमफ्राय नैथिंबो बिबार दंजोबो नै रुम भारा गोजा सब गासिबो ब्लग बनायासो इथिंबो रुम भारा ओमफ्राय नैबे आयु ज' मा जाखो बारखोफैबायसो हामा बारखोफैबायसो आथिङाव ओमफ्राय नैथिं मालिकआ थायो खुसेरलाजोबना होगोन आंनाव ओमफ्राय नैथिं আমার মালিক দা হাই করে দিয়েছেন দা হাই করে দিয়েছেন ইউটিউবত যাব ইউটিউবত আজি ব্লগ বনাইছো অলপ मार्केटआव जाम एसे माने गेस जानाय मोनगासिनो आं ओमफ्राय गेसनि इन्जेक्सन लाना होनि जोंनि रुम सिंखौ एसे देखायनि र' नोंथांमोननो बेसेबां गोबाव जागोन आं भिडिअ लाबोया स' लोगोफोर दिनै नायनानै लादो एसे सापर्ट खालामदो ओमफ्राय नै जोंना रुमा माने ओरैजाय आरो ओमफ्राय जोंना बिसना थिसना गैया माने जों साथाम थाखायो एरायनो जों माने साथाम थायो आरो बे रुम मोनसेयावनो ओमफ्राय जों माने बिसना होबा माने रुमा फिसा नालाय एसे रुमा एसे फिसा नालाय माने बिसना होबा डिस्टार्ब जागोनथ' ओंखायनो जों माने बिसनाखौ लायासै आरो बिदिनो हायावनो उन्दुथ'बाय दा माने लोगो सासे फैबावगोन लोगो सासे फैयोबा माने सानै गावस्रा नागिरदों आरो होमबाना बिसनाखौ लानो हागोन नैथिंजाय एसे ओरैनो संनाय खावनायनि र' दायो माने इन्जेक्सन रेडि खालामनि गेसनि इन्जेक्सन एकदम गेस जानाय मोनगासिनो थ' 5 ml सिरिन्ज लाबाय ओमफ्राय नैबे पेन्ट'प्राजल बेखौ लाबाय ओमफ्राय दायो आंनो एनएस नांगौ आरो मोनसे माने पेन्ट'प्राजलाव गलायनो डिस्टिल वाटार गैया माने एनएसजों गलायसिगोन आङो ओमफ्राय नै जोंहा एनएस सिरिनाबो दंखायो स' बेखौ आं दायो ड्र' खालामग्रोनि नायना फैदो आरो नोंथांमोनाबो डिफिनेशन क्या है ये देखो अप डाउन नहीं रोज आ फाइनली ड्र जाबाय ओमफ्राय दायो थुनो जोबनांगौ या लान्च बिथाङा टेस्ट खालामबाय ला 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 ओइ जल्दी थु सेंग्राफोरनि बयसफोरनि मोजां थु साहा होखानाङा कटन थुजानोसै गेस जागासिनोसै
लागाव आं हले हमना होनो टाइम गैया थ' सुनांगोन नामा नाङा मोजां थु थैबा थैगोन थैबा थैगोन नङा Eray ko mobile ko lari naman. Habis lang ni. Habis ya. Habis. Udah. Oke. Saya udah harus berulang ya. Ini no. Akhirnya buka benar. Lihat itu deh. Share ke teman. Saya pun boleh. Nih. Mbak istirahat dulu benar. Anton juga kayak foto benar. Mesti kena. Saya kalau tulis mau lihat ada bukan apa. Saya nama saya gini nama aja. Udah udah sih. Udah semua. क्या करूं अभी चाटो चलो लगा पर kita akan main beda ya nah kita akan langsung लोगोफोरनिफ्राय ओंखारलांसै जों दायो ज' टाटा बाय बाय डेन्जार एसेबो दंथारो दायो ओंखारलांग्रोनोसै रुमनिफ्राय बोथोराबो अखा हागोन बायदिसो ये है रूम नी माने बाहर नी नज़ारा कुछ ऐसा है फोटो आया ओए फटा गया Semalam mana sih siapa be? Macam mana? Foto. Wah, ruku. Saya kita kaya. Bas हो गया. Bikin baju. Kalau bertambah tani nalang thabai thadir. Kira gawe jalan gitu lah ya. Problem माने YouTube एसे प्रब्लेम जानानै दंमोन ओमफ्राय दिनैसो बानायनो लाग्रोदों आङो जोंनि खैजानि जेटेक्सआ दा बानायहरो माने उल्था डिमनेटाइज जानानै दंमोन गुबुनाव दा गासैबो जों थांबाय थानि लोगोफोर जोंनि रुम खाथियावनो ओमफ्राय नैबे स्टुडियाम बिराद गिदिर बैखिना नैबे लाइट बै लाइट ओमफ्राय बैबो लाइट नैबे लाइट माने लाइटआ मोनब्रैखा माने हरबाबो बिराद मोजां गेलेनो हायो आरो बेयाव स्टुडियाम बिराद गिदिर नामखौ मा होनदोंमोनलाय इनिखौ स्टुडियामनि नामखौ मा नाम मोनथाय नैबे बे माने बेक साइडसो आरोना ओमफ्राय बै थिंसो दङ माने मेन गेटआ हाबनाया बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन मानो गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसेयाय लानानै फै इन्टारनेसनि मेथाइ खननायाव बिराद गोबाव जाबाय खनखलाबो लोगोफोर जों मार्केटखौ मोनहांबाय आरो एसे ओरैजाय बयलार दाउ माबा माबि ओरैजाय थालिर Sama lagi ya, sudah? Hah? Putol ke lah, putol ke. Putol lah. Kesang? Pisang? Ekwa. Putol. motor potol bisa langsung आरो बेलेगाव नायनोसैलाय नै बिथिं ओमफ्राय हटेल बिराद बरियाखा हटेला जानाय लोंनायबो मोनो ओमफ्राय थाग्राबो मोनो बरियानो मंगलदै मार्केट थिंजाय
केरेला लाबाय केरेला मटर आलु बानलु ओमफ्राय पटल जाफ्रामबाय दिनैनि मार्केटआ बांद्राय बुरजा जालांबाय माने गाज्रि जानायनि चान्स थायो बेखिनियानो जाबाय दिनैया जोङो मार्केटआ जाखांबाय ओमफ्राय साहा लोंनोसै आरो साहा लोंनोसै ब्लडनोसै रुमाव जों साहा लोंनो नागिरनाय हटेला माने बन्द'सो मा बन्द'सो इथिं जाबायाव मोनो ओमफ्राय बन्द'सो कुइसन बेयावनो लोंनोसै दायो बरिया फ्रेस जाबाय साहा लोंसै खबर ভাল ना दादा खबर ভাল ने खबर ভাল ओरैनो लालाय आं लाबाय ओमफ्राय कुछ खाएगा खाने में क्या चीज़ है खाने के लिए इंग्लिश अभी अच्छा नहीं लगेगा इधर देखो उधर ने बाजा खालाम दे बिराद गाज्रि सालाफ्रा गारना फैलायलायदों आंखौ काप साप डास्टबिनाव गारना फैयाखै ओमफ्राय लोंखाङैखौनो गारना फैखायो दा अबाव लाइन मारिनो थांनो नागिरदों नोंसोर सानैया एफा स्पिड थाबायनानै लोगोफोर साहा लोंखांनानै फैबाय आरो जोङो थ' आंनि दिनैनिया माने भिडिअ'आ सिम्पोल आरो ना खुनु माने माबा गैया दामि नङा दामि कुवालिटि नङा ओमफ्राय सिम्पोल लोगोबो जों दा थांसै मार्केट थांनानै लाबोबाय थागोन सिम्पोलबाबो लोगोफोर गासिबो साफा खालामबाय था लोगोफोरजों भिडिअ'